심랑나 그렇게 진짜 봐봐. 우띠리. रायजा साया तै हासिंजा फालै दंगा हेनै गामिनि ताखु खरकसा बै बुजाखा बिश्वजित देव बर्मा मुंगै तिप्रासा ताखु खरकसा पातिमुंनि कक्तमांखा बिश्वजित देव बर्मा हासिंजा फालै दंमानि गामिनि तै खरकसा ताखु बाय आरो हासिंता फालदि आरो चिनि सिमालुंसि बुबाग्रा बसंनि सिमिनो बुबाग्रा बसंनि मलनि सिमिनो जों आरो सिमालुं खलायो तांगै नों आरो हासिंजा फालै दं हाय हेनि माना खलायलाय थानि हासिंजा फालनाय ताखु बाय ककबां लायखा वालाय लायखा यागोला हासिंजा फालनाय बिश्वजित देव बर्मा बुजाकमानि कक्तमा पातिमुं थायेंखा जम्पुजला दिबलंनि बिसिं खबजाक प्रबुननगर बिसि सासेया गामि माना खलाय गलां थाङै बना आरि उरु बय गलां थाङा गा बय गलां सोमसे बमानि याफ्रा हा पत लुफुंनानै गसि जाक जाब ज बहाय हाय ताबु फुजाय दिसापिरो इंगा फागुमा स फागुन से स बरं इको सिन पारनि नि थै सकपाक्या आ सकपायमान बताबा सिमलां सुमुंसो गरख्या ब खायजों खरबेबेख्या थाब्ला खुकुरं गाके ब लामा रैया सुंना इको सुंब औnya जागातै समा फायो लामा मुथुबै दरो सुंना तामसा बआ सुं मारंखा आगे बरोबर कायख्या माना खलाक्या सिदि कायख्या आबो माना खलाक्या दावका हाजों खुरि दङ हाजों खुरबो माना खलाक्या बोनो माना खलायनां दङ बतबसे किरिया इको सिमलां सुमुंसो गरख्या बेबा माबा हाके थारा खिबिर बेख्या ओ जागाखौ सामने जागाखौलाय जागाखौ बनि दा ओ जागा बिनिया वानसाबन वानसानि बुया आगे सुंनो वानसा दंबो पिनसबो बां खानसाबो तानिया कोनबा खलाया ओ सिमलां राजानि साइज सकां माहाय ओ सिमलां ह आबसा ताबु बाहाय अरो बिनगरिया ब बियां तं आबसा ताबु वानसा कुतुले थाङै वानसानि जागाव फाइनाल गहने बतं फाइतामि सिमलां ताबु ओ फाइने आनो आक्रमण धाबाय रतै नै आनो बुखा सानचा पारनि बर पातिमुंल ताम बति पातिमुं माबा पातिमुं के आनो आं पुखिरि खुरमानि आरो हासिं मांके आं हासिं फालका किसा के फां हांके बं सिमलां हिसाब के बं सिमलां हांके आं साका बं सिमलां हांके नरक आं बै मालायनाय सोंबाय जतन सिनि पारा दुइ पाराखेन मालायनाय सालायनाय नं सिमलांके सिमलां आनि जागा आं वानसार नर पाइनारंमनि आनर कागज बतंगो कागज आं साका कागज टंगानि आं कागज फुनुंमन नताबो फुनुंगाना आं कागज वानसार नर पाइनारंमनि टंगानार के बरक सोंबाय आं बै मालायनास नाया बरक बंनो 3 बार मतन सिनि चौधरी नुंखा और फाया बरक वाइसफान फाया फाइनाय हिसाबै फाया हांके जों पाराबासि को सालायका माने बरक फायगानका अल सालायनो के बरक दिनि आनो आतमसा फाइसे ताङै जानि फानिया आतमसा बुलायका हानो आसुं आं कुनु साइसि मालिया आं किन्तु आनि बखरक हिमिने आं हस्पिटालाव थांका ताकुनि ने बखरकल बे इन्जुर बरक ओ जागा फाटिका बखरक हिमि आं ताव बखर हिमजाका कुनु मते साइदं दामाय बु लाखा बरक आनो दाबाय रड बाय या फटला आसुं आं बिश्वजित देव बर्मा जगाइबारि पन्चायत सिं